बेयावनो साबायखर जासिग्रोबाय। सानजा सानजारि खौसेथि बर' सुबुं आफादनि स्निथि से बोसोरारि जि जथुम्मा, बे जथुम्माखौ दिनै बिथांमोना बिबारि गामिनि नैबे बा खेराइसालियाव सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंदों। बे हाबाफारिनि गेजेरजों गोबां बाथ्राफोरखौ सावरायनाय जादों। जेरै बिथांमोना गेवलां मेलनि सिगाङाव जिहेथु डेलिगेट जिरायबाय, बे डेलिगेटनि गेजेरजों बिथांमोना माखासे थांखिखौ लादों होननानै आं मिथिदों आरो थांखि लानायनिबो प्रयजन दङ। जिहेथु जोङो दिनै बुंनांगोन, सोलोंथाइनि खोथाखौ बुङोब्ला दिनै जोङो खोब जों बुंसोलायबाय थादों, गाबख्रावलायबाय थादों। नाथायबा दिनै जोंनि सरकारा जोंनो जाबायदि फोरोंगिरिफोर होनांगौ आरो जाबायदि फोरोंगिरि थिसननांगौ, बेनि सायाव बिथांमोना जोंनो थिसनाखै। दा बेवहाय दिनै बुंनांगोन मोनसे खोथाखौथ' जोङो गोबांबार बुंबोबाय जे जोंनि बर' फरायसालिफ्राव दिनै सरकारा, बिखेखकै सरकारा दिनै राव रोङै फोरोंगिरिफोरखौ थिसननानै जोंनि बर' मिडियामनि फरायसालिफोरखौ बुथारनायनि लामायाव लांगासिनो दङ। दा बेखौ जोङो सरकारखौ खावलायदों जे बिथांमोना जे जोंनि बर' मिडियामनि फरायसालिफ्राव जाहाथे जोंनो बर' रोंनाय बा बर' फोरोंगिरिफोरखौ बिथांमोना थिसननो थाखाय जों बिथांमोनखौ खावलायदों। आरो जोङो उनबारफ्राव जुदि जोंनि बर' फरायसालिफोरखौ जुदि बुथारनायनि जुदि थांखि जुदि सरकारा जुदि आन्दोआव जुदि लाखुमाबाय थायोब्ला, बिनि सायाव जोङो होख्रावनांगौ, जोङो बायध' जागोन। जोङो सरकारनि बेरेखायै जोङो माखासे खामानि मावनो जागोन। आं बेखौ सरकारखौ दिनै खावलायगोन। आरो जोङो खावलायदों जे जोंनि सानजा सानजारि खौसेथि बर' सुबुं आफाद, बे बर' सुबुं आफादा जिहेथु जों हारिनि थाखाय जिहेथु खामानि मावबोबाय थादों आरो हारिनि थाखायनो जों खामानि मावलांनांगोन। जिहेथु दा बेवहाय फैबाय थानाय समाव जिहेथु जोंनि फरायसा फरायसुलिफोरनि बा दिनै मा होनो मेट्रिक आनजादा जिहेथु लांगोना मोखाङाव मोनफैबाय, फेब्रुवारिनि 15 अक्ट'आवनो जिहेथु जागोन। दा बे जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ उत्साह होनो थाखाय, थुलुंगा होनो थाखाय जोंनि दख'रा आफादफोरखौ जों खावलायदों। जोङो गारजेन बिथांमोनखौ लोगो हमनानै, फरायसाफोरखौ लोगो हमनानै थुलुंगा होनाय जि हाबाफारि, बे हाबाफारिखौ बिथांमोनखौ जों साननैसो उनावनो लानो थाखाय खावलायदों। आरो बेयावनो जों खावलायगोन जे फैबाय थानाय समाव जोङो जिहेथु सानजा सानजारि खौसेथि बर' सुबुं आफादनि जोंनि रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबाय बिथांमोना जिहेथु जोंनि सावरायमेलफोराव जाबायदि बाहागो लादों, सावरायमेलाव जाबायदि हेफाजाब होदों, बेनि थाखाय बिथांमोननिसिम गिबियाव रोजा रोजा साबायखर जासिगोन। आरो नैबे सावरायमेलखौ खुंफुंनायाव जाय बिथांमोना अनसुंथाइ होदों, बे अनसुंथाइ होगिरि बिथांमोननिसिम आङो जिल्ला आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावदों। आरो मोनसे खोथाखौ जोङो साबायखर जासिनांगोन, मानोना जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि साफ्रोम मावथि बिथांमोना, दैदेनगिरि बिथांमोना गाव गावनि रांजोंनो, गाव गावनि अनसुंथाइनि गेजेरजोंनो नैबे रां माबा जि सावरायमेल, बे सावरायमेलखौबो बिथांमोना दिनै खुंफुंदों। बेखौ जोङो जिल्ला आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर जासिगोन। आरो लोगोसे नैबे हाबाफारिखौ मावफुंनानै होनाय बिबारि गामिनि साफ्रोम जोंनि रायजो राजा बिथांमोननिसिम, आइ आफा बिथांमोननिसिम, लाइमोन बिथांमोननिसिम आं बे समाव रोजा रोजा साबायखर जासिगोन। आरो फैबाय थानाय समाव जोङो जोंनि दख'रा आफादफोरखौ, जोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौ, जोंनि दख'रा आफादफोरखौ, जोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जे जाथिनि थाखाय, हारिनि थाखाय जोङो रायजोनि अलखद समाव जाहाथे जोंनि दैदेनगिरिफोरा जाहाथे गसङो, आं बेखौ जोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौ खावलायगोन। नायोब्ला दिनै सोरबाया जोंनि दैदेनगिरिफ्रा फेमिलि जाबाय, न'खर जाबाय, सोरबाया फेमिलि जायाखै। नाथायबा जोंनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव दिनै हारिनि थाखाय खामानि मावनो जिहेथु सिगाङाव आग्रह दंमोन, मावबोदोंमोन। बै समाव हयथ' रां रुफानि जि प्रयजन, बे प्रयजनाव एसे खममोनब्लाबो नैबे बोथोराव जे थाखा फैसानि गोबां थारमाने उसुबिदा, दा बेनि खार'नाव हयथ' जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा जिहेथु जाथिनि खामानि मावनो ओंखारनाय, हयथ' बियो एसे ब्रेक जादों दा। नाथायबा जों नुदों, ब्रेक जादोंब्लाबो जोंनि दैदेनगिरिफ्रा दिनैसिम ओंखारनाया खम जायाखै। माबा माबा समफ्राव साफा सानै दैदेनगिरिफ्रा एसे खम जानो नागिरदों। जों बिथांमोनखौ खावलायदों जाहाथे जोङो जिहेथु जाथिनि थाखाय जोङो दिनै बुंनांगोन जे जोंबो सासे सासे बर' फरायसा आफादनिनो सासे सासे दैदेनगिरिमोन। दा दैदेनगिरि हिसाबै जोङो दिनै जाथिनि थाखाय जों खामानि मावनो थाखाय जोङो फावसयाखै आरो फावसयनायबो नङा। आरो जोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो न' डाउट माब्लाबा समाव माबा मोनसे रां रुफानि थाखाय मा होनो उसुबिदा जागोन, अब्लाबो जोङो बेखौ जेनना थानांगौनि खुनु प्रयजन गैया। हयथ' बेबो जों बबेबा मोनसे समाव जिहेथु जोङो सुफुंजागोन बा जाफुंगोन। बेखौ सुफुंनो थाखाय जिहेथु जोङो बा बेखौ जों मावफुंनो थाखाय बा जाथिनि थाखाय मावनो, हारिनि थाखाय मावनो थाखाय जिहेथु जोङो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलबो मोनबाय, बिटिआर एकर्ड, थामथि बिटिआर एकर्ड गोरोबथानि गेजेरजों। जों बिटिआर मा होनो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाबो जिहेतु 2020नि 27 जानुवारियाव जिहेतु दाफुंनानै होजाबाय। दा बेवहाय जोङो जेनना थानांगौनि मा खोथा दङ? दिनै जोङो जिखौ नागिरदों, जों बेखौनो दिनै मोननो थांबाय। बिटिआरनि बायजोआव जोङो दिनै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल मोनबाय। जोङो सानसेब्लाबो जोङो जोंनि बर' गामिफोराव बा जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गेजेरजों जे जोङो डेभेलपमेन्टनि माखासे जिहेतु खामानिफोर दङ बा डेभेलपमेन्टनि जिहेतु खामानिफोर मावगासिनो दङ, आरोबाव जों फैबाय थानाय समफ्राव जिहेतु गभर्नमेन्टआ जुदि जोंनो, सरकारा जुदि जोंनो भिलेज नटिफिकेसन खालामनानै थाबैनो जुदि इलेक्सनखौ फाथिना होयोबा, बिसायख'थिखौ फाथिनानै होयोब्ला, जों रां बावजाखौ जिहेतु बुरजा मोनगोन। बुरजा मोनोब्ला जों माखासे खामानि मावनो थाखाय जिहेतु मोजां जागोन। बेनिखायनो जों सरकारखौ खावलायदों जे बिथांमोना थाबैनो जोंनो जाहाथे भिलेज नटिफिकेसन खालामनानै बिसायख'थिखौ थाबैनो जानायनि बेबस्थाखौ खालामनांगौ होननानै जोङो सरकारखौ जोङो खावलायदों। सरकाराव जाय बिथांमोना दङ, बिथांमोनखौ खावलायदों। आरो जोंनि बिकेडब्लिउएसिनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो जों खावलायदों, जेसेबां हायो गभर्नमेन्टजों लोगो जानानै खामानि मावनो थाखाय जों बिथांमोनखौ खावलायदों। आरो फैबाय थानाय समाव जों बेखौनो खावलायगोन जे जोंनि दैदेनगिरिफ्रा बेवहाय माखासे जाथिनि खामानि मावनानै मावनो ओंखारनाय जा दैदेनगिरिफोर दङ, दिनै बिथांमोनखौ जों उन जानानै दं होनोब्ला, फावसायनानै दं होनोब्ला जों गोरोन्थि जागोन। बिथांमोनाबो उन फावसायनानै थायाखै। बिथांमोना मायबा मोनसे समाव ओंखारनो हायाखैबाबो मायबा मायबा समफोराव बिथांमोना जोंजों ओंखारनानै जों दिनै हेफाजाब होगासिनो दङ। आं बे हेफाजाब होनायनि थाखाय बिथांमोन दैदेनगिरि बिथांमोननिसिमबो बे समाव रोजा रोजा साबायखर जासिगोन। गिबि गिबिनो जोंनि निउस पर्टेल मानगोनां बिथांमोन, दिनैहाय सानजा सानजारि नोगोर दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै आं नैबेखौनो बुंनो सानो, जिहेथु जोंना देग्लाय नैबे खुंनाय जिथु बोसोरसालिया जथुम्मा, बेयो स्निथि से बोसोरारि जथुम्मा आरो बे हाबाफारियावनो जों सानसेनि मेहेर गोनां मोनसे हाबाफारि लानानै खुंनाय जादों। आरो बेवहाय जोङो सिगांनि मावलांखांनाय गोबां दैदेनगिरिफोरनि मावबिदां, बेफोरखौ जों दिनैहाय सावरायनाय जायाखै। जिहेथु जोङो फैबाय थानाय बोसोरफ्राव जोङो जिहेथु देग्लायखौ लानानै बोसोरसे जोंहा फुरा जोङो आफादखौ दैदेननो मोन्दोंमोन। बे दैदेननो मोननायजों मा जाखो, मा जायाखै, बेखौ जुदि जोङो थोंजोङै बुंनो थाङोब्ला, जों जिल्ला आफादनि माखासे बिथोन बायदियै जोङो जाय जाय बिथोनफोरखौ हरदों बिथांमोना, जोङो बिथोन बायदियै मोनफ्रोमबो आयदानि खामानिखौ हयथ' जोङो थोजासे मावबोनो हायाखैबाबो जोङो फ्राय 90 जौखोन्दोखौ जोङो मावबोनाय बायदि मोनदों। बेवहाय बुंनो थाङोबा बांसिनै जोङो जोंनि आथिखालनि जा थासारि, सोलोंथाइ आयदा बा उन्दै उन्दै गथ'फोरनि माखासे गुबुंले आबहावा, बेफोरनि सायावनो जों गोबां मावबोनाय बायदि मोनदों। लोगोसे गामि ओनसोलफोराव थांनानै जोङो जोंनि समाजनि जा आबहावाफोर, जों बेफोरनि सोमोन्दै सावरायहैनाय जादों। बेफोराव जोंजों रायजोफ्रा लोब लोब ओंखारनानै जोंनि जा आयदाफोर लादों, बेफोर आयदाफोराव मदद खालामदों। बिथांमोनखौ जोङो साबायखर होनांगोन। आरो बे समाव नोंथांमोना जोङो बे समाव दिनै सावरायनाय जादों बा जों बोसोरसे दिनाव फ्राय जोङो मावबोआखै नङा, मावबोनाय जादों। गोबां जोंनि सानजा सानजारि नोगोर दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि ओनसोलफोराव, गामिफोराव गोबां दैबाना लोमजानाय बा बिदिनो माब्लाबा माब्लाबा सम बोथोर लानानै बारहुंखा बारनाय बा सोलोंथाइ अबेबा अबेबा ओनसोलाव सोरबा सोरबा गथ' गथायफ्रा एसे गुबुंले खालामनाय, बेफोर बाथ्राफोरखौ लाना जोङो सावरायलायनाय जादों। आरो जोङो बे सावरायनायनि गेजेरजों जोङो फोसाबनायनि बाथ्राफोरखौ जों सिन्था धारा खालामबोदों। आरो फैबाय थानाय बोथोराव जोङो मोनसे थांखि लादों, जिहेथु जोङो जोंनि जा थांखिफोर लानाय, बेखौ जोङो जिल्ला आफादसिम दैथायहरगोन। बेफोरनो जाहैबाय जोङो सोलोंथाइनि सायाव सावरायनाय आरो गुबै नोंथांमोननि ओनसोलनि गुबै जेंना होननानै बुङोबा, जोंनि ओनसोलाव दा सोलोंथाइनि मोनसे जेंनाखौनो जों बुंनांगोन। सोलोंथाइनि जेंनायाव ओरैनो मा मा उसुबिदा दं? सोलोंथाइनि जेंनायाव जोंहा दा दासिमाव जोंनि फरायसुला फरायसुलिफोरा जिहेथु फेग्रा मुवा लानाय बा बिदिनो बा गाज्रि बारहावाजों, थासारिजों गोबां गथ'फोरखौ जों सोमोन्दो लानायखौ नुनानै मोन्दों। बेफोरनो जोंनि गुबैसिन बुंनो थाङोबा गाज्रि थासारि होनना जों बुंना लानांगोन। जों बेखौ फोसाबनो थांनायाव जेंना बेयो। थोंजोङै बुंनांगोन बेनो मेजरसिन मोनसे जेंना होननानै जों बुंनांगोन आरो। बेनि थाखाय नैबे बोसोरसेनि जिथु रिपर्ट बायदिबा जों दिनै थांखि मोनसे लादों जे जोङो गामि ओनसोलाव थांनानै गामि ओनसोलनि आफादगिरि नेहाथारि बा जोंनि मावथि सोद्रोमाफ्रा मोनफ्रोम गामियाव सासे सासेब्लाबो जोंनि सोद्रोमाफोर दंखायो। जों बेफोराव नायगिदिंनाय हाबाफारिफोरखौ जों जोंनि मावथि जोंनि सोद्रोमाफोरखौनो जोङो बिबान होनाय जादों आरो जोङो सम बोथोर लानानै जोंनि आफाद हिसाबै जोङो गामि ओनसोलाव हाबनानै बेफोरनि सायाव सावरायनानै जाहाथे मा मा समस्या दं ओनसोलाव बेखौ जोङो सुस्रांनायनि मोनसे राहा लामा लादों। आरो दा बे राहा लामा लानायजों लोगोसे जोङो बुंनांगोन जे जोंनि गोबां थांखि लानायफ्राव मायाबा मायाबा मावबोजायाखै, दा बेफोरखौ जोङो गोख्रोंसिन एबार थांखि लाना मावनो होननानै जों आखायाव लानाय जादों। बेखौथ' जोङो थोंजोङै बेसेबांबा जों सुख' हायै मोनसे जेंना होनना बुंनांगोन जों दख'रानि जानानै, जिहेथु जोंनि मेडियामफोरा बर' मेडियाम फरायसालि होनना जों बुंनांगोन। दा जुदि बेवहाय आसाम गभर्नमेन्टनि माखासे नारसिननायनि गेजेरजों जुदि फोरोंगिरिफोरखौ जुदि गुबुन मेडियामनि जुदि हरोब्ला जोंनि उन्दै उन्दै गथ'फ्रा निस्सय बुजिनाय नङा आरो जोंनि जौगानांगौ बायदि जों जौगाहोनो हानाय नङा गथ' गथायखौ। ओंखायनो जों सिन्था धारा खालामदों जाहाथे गभर्नमेन्ट सालायगिरि बिथांमोनखौ जोङो नारसिनगोन जे जाहाथे समजों बोथोरजों लोगोसे थाफानानै जाहाथे मोजां खामानि मावनानै बा जोंखौ जौगाथाय खामानियाव गुबुनारिफोरबायदिनो लांफानांगौ, जों बे बाथ्राखौ बुंनांगोन। जिहेथु दा जों नायनानै मोनो जिहेथु जोंनि बर' मेडियाम फरायसालिफोरखौ बांसिनै खेंख्रा मेगनजों बा खेंख्रा खेंसिला महरै जों नायना नुनानै मोननाय जादों। दा बेफोर जाहाथे बेफोरबायदि जानाङा, जों आफादनि जाना जों नारसिनगोन जे जाहाथे गुबुन माहारिफोरबायदिनो जोंबो एखे रोखोमै थांफानानै जाहाथे जोङो खामानि मावलांनो हायो बा आफादफोरा जेबो जेंना जेथो जाया, जों बेखौनो हास्थायगोन। ओरैनो दासिमावथ' जोङो बेखौ जोङो दाजाब दानख' खालामाखैब्लाबो जों मोनसे खोथाखौ बुंनांगोन जे जोङो मिन्थिबाय दङ ओनसोलाव फ्राय फरायसालिफोराव बिदिनो गुबुन मेडियामनि होननानै बुङाखैब्लाबो आं मोनसे खोथाखौ बुंगोन जे जिहेथु गोबां फरायसुला फरायसुलि थासान्दियावबो जोंनि गावनि मेडियामनि बा नांगौबायदि मेडियामनि फोरोंगिरिफोराबो एसे खम जानानै दङ। हमना ला 60-70 फरायसुला फरायसुलि थानायावबो सासेल' फोरोंगिरिफोर दङ, बेफोरबो जोंनि थाखाय जेंना दङ। आरो लोगोसे जोङो मिथिना मोन्दों जोंनि ओनसोलावबो मोनसे माने गोजौसिन आरो गेजेरारि फरायसालि गंसे दङ, सतिस बसुमतारि होननाय। दा बेवहायथ' बुंनो थाङोबा 60-70 जौखोन्दो फोरोंगिरिफोरानो गुबुन मेडियामनि बा एसामिस मेडियामनि होननानै जों मिथिनानै मोननाय जादों। दा बेफोराव निस्सय जोंनि फरायसुला फरायसुलिफोरा हाजासे खस्थ'नि गेजेरजों भुगिना दं होननानै जोङो साननानै मोनहरो आरोखि।